गिबियावनो आङो सानदों जोंनिनो मानगोनां डक्टर हेमन्त सरकारखौ आरो जोंनिनो रायजोआव स्टेट प्रेसिडेन्ट दिल्ली सारखौ आरो जोंनिनो गासैबो काबिनेटफोरखौ आङो धन्यबाद होनो मानो होनना बुङोब्ला बिथांमोना बिराद खस्थ'नि गेजेरजों सानसे दिनखौ बारहोदोंमोन। ओंखायनो आङो बिसोरो आंनि जानानै गसाइनावबो प्ले खालामो। ओंखायनो आं धन्यबाद होनो सानो। देरहानायनि थाखाय माबायदि खामानि मावो? देरहानायनि थाखाय जोङो जेब्लाबो अपोजिसनखौ जों गोरलै लानो नाङा आरो जोंहा सेन्टारा मोनसे खोथा होनदों जों रावजोंबो सुथ्रु जानानै जों खामानि मावनो ओंखाराखै। भारतीय जनता पार्टीया जेब्लाबो सुखनि थाखाय आगबारिनो ओंखारदों आरो भारतीय जनता पार्टीया मालाबाबो सुथ्रु होननानै रावखौबो लाया। बेसेबांसो भट मोनो बेखौ टाइमनि गेजेराव होनगोन। मानो होनना बुङोब्ला जथेस्थ' आखा बायदि मोजां माबायावनो भटआवनो देरहागोन होननानै गाबोन जोंना भारतीय जनता पार्टी हिसाबै स्टेटआ मोनसे जोंनो बिथोन होदों मंगलबाराव गासिबो जोङो नमिनेसनखौ होगोन। भट होनो थाखाय रायजोखौ मा खावलायगोन? रायजो राजाफ्रा सान्थि आरो उन्नतिनि थाखाय आरो सैथोनि लामाजों जेनाखि जोङो आगान सुरनो नागिरदों बेवहाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा निस्सय मोनसे डिसिसन लागोन आरो भारतीय जनता पार्टीखौ उन्नयननि खेथ्रआव आरो मोजां सान्थिनि खेथ्रआव आरो मोनसे सैथो लामाजों आगान सुरनायनि थाखाय भट होगोन होननानै आं आसा खालामो।